दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मखौ BKWCनि EM अनिल बसुमतारिया खौरां लाहैदों। से दाननि सिगांनिफ्रायनो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मआ गोब्राब बेरामजों जुजिनानै थानायखौ खौरां मोननानै BKWCनि EM अनिल बसुमतारिया खौरां लाहैदों। बिथांजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि दालसिं बसुमतारि आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ नेहाथारि अबिराम बसुमतारि बिथांमोना खौरां लाहैयो। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मखौ BKWCनि EM अनिल बसुमतारिया खौरां लाहैदों। से दाननि सिगांनिफ्रायनो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मआ गोब्राब बेरामजों जुजिनानै थानायखौ खौरां मोननानै BKWCनि EM अनिल बसुमतारिया खौरां लाहैदों। बिथांजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि दालसिं बसुमतारि आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ नेहाथारि अबिराम बसुमतारि बिथांमोना खौरां लाहैयो।